गोग्गानायनि सान दिनैनि बे सानाव बर' थुनलाइनि थफिजेननाय जोंहा बिबार लाइसि बेनि 100 बोसोर जानायनि मोनसे हाबाफारि लानानै उदालगुरियाव खुंदों बर' थुनलाइ आफादा जिल्ला आरो आन्चलिक सेन्ट्रेल गासिबो लोगो नांनानै गतिके बे जोंनि थाखाय जोबोद मोजां थांखांनाय समनि जोंनि जिथु जारिमिन बे जारिमिननि सायाव फिन गोसोखांलायनाय आरो सावरायनाया जुदि बिबार लाइसि नङामोनब्ला हयथ' बर' थुनलाइनि जोनोमानो आरोबाव सम लाबावगौमोन बिबार लाइसिनि थाखाय बर' रावनि गेजेराव माने बर' हारिनि गेजेराव राव आरो थुनलाइखौ जिथु बाहायजेननाय आरो थुनलाइ सोरजिजेननाय बे हाबाफारिया जानायखायसो हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोमा मोनफैदों आरो बिनि उनाव गमामायैनो गोबां दिनै दावगा फैबाय बर' रावा 8 शेड्युलाव जायगा मोनबाय आसामनि अफिसियेल राव जाबाय आसाम बिधान सभायाव बियो माने बाहायजानाय राव जाबाय आसामनि APSC क्लियार खालामनाय जोंनि SCS APS आरो एलाइड सार्भिसनि जेसेबां अफिसार दं बिसोरखौबो दा बर' रावखौ कम्पालसरि माने फोरोंनायनि राहा लाबाय अलरेडि दा गासै अफिसारफ्रानो बर' रावखौ जेरावबो रोंसिगोन आरो लोगो लोगो बर' रावा जेरावबो बाहायजानाय जासिगोन दा नाथाय जोंनि गेजेराव गोबां माखासे मावबावनांगौ दं थुनलाइनि बिथिङाव दिनैनि बे मडार्न जुगाव जाहाथे अट'मेटिक जिथु मा होनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग फैदों बेवहाय जाहाथे बानान खान्थिनिफ्राय लानानै जोंनि रिसार्चजों सोमोन्दो थानाय जोंनि माखासे लिरनायफ्रा बानायजायो जाहाथे ट्रेन्सलेसनफ्रा कारेक्टलि माने उनावहाय ओंखारहैयो खारन जुगानो बिदिनो जाबाय ओंखायनो बेफोर बेलायावबो दा जोंना गोबाङा खामानि मावदों आं सानो लासै लासै इमप्रुभ जानानै बेफोरबो मोजां जाहैगोन दिनै बिबार लाइसियानो बर' रावनि थुनलाइनि मोनसे दलिल होननानै सानदों गुबैयैनो मानो होननानै बुङोब्ला बेनो गिबि लाइसि हिसाबै बयबो खालामनाया बेनि आगोल जोंहा साफा सानै लिरदोंमोन आरो बेबायदि लाइसि हिसाबै बा जौयै मोनसे अर्गेनाइज माने फर्माव बर' राव थुनलाइखौ माने खामानि मावाखैमोन रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा माखासे बर' खुगा मेथाइखौ आरो माखासे बर'नि सल'बाथाखौ बिथाङा बे समावनो लिरदोंमोन बर'खौ रमान स्क्रिप्टजों माने जेला बिथाङा माने बेंबारियाव दङमोन आरो तेजपुरनि कसारि मिसनाव दङमोन बिनि उनावथ' बर'नि ग्रामारखौ बिथाङानो बयनोबो फोरमायदोंमोन जे बर'नि पास्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स आरो कन्टिनिउआस टेन्सफोरखौ माने फिउचार टेन्सफोरखौ बबे सोदोबनि दाजाबनाय बा होनफानाय बेफोरजों माने फोरमायनाय जायो बर' ग्रामारखौ जों बर'आनो मोनथियामोन जे जोंनि रावा रावखान्थि होननाय दिनैनि गोदान मुलुगनि बे रावखान्थि बेयो दंना गैया नाथाय रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा बर' रावखौ सिफायनानै बिनि रावखान्थिखौ इंलिसजों कम्पेयार खालामनानै बयनोबो मोनथिनाय हिसाबै बिथाङा आउटलाइन ग्रामार अफ माने कसारि होननानै बिथाङा दिहुनदोंमोन बे समावनो 1900नि सिगाङावनो आरोखि गतिके बेफोर बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनांगोन आरो बिथांमोन नङामोनब्ला दिनै बर' रावा बे अबस्थायाव सफैया बिबार लाइसिनि दिनै 100 बोसोरारि सान फालिनाय बे जोबोद गोजोनथाव आरो आंखौ दिनै बाहाय लेंहरनानै बेखेवनो जे खाबु होदों 1924 मायथाइनिफ्राय जागायनानै 1937 मायथाइ बा 1920 मायथाइनिफ्राय 37 मायथाइसिम प्राय 17 बोसोरखौ बर' थुनलाइनि जारिमिनाव बिबार मुगा होननाय जायो मानो होनबा जुदिও बियो फर्मेलि 24आव पाब्लिश जादोंबाबो 1924 20सोनिफ्रायनो बेनि माबाफ्रा जागायजेनदोंमोन एफा एनै रिटेन फर्माव आर्टिकेल फर्मफ्राव जियानो जा बे 100 बोसोरनि जारिमिनाव जों गोबां बाथ्रा मिथिनो हायो दिनै बर' थुनलाइ आफादा बिनि सानखौ फालिनायनि हाबाफारि हिसाबै उदालगुरि कलेजाव खुंफैदों आरो आङो जोबोद मोजां मोनदों बिथांमोनखौ साबायखरबो होनांगोन जे बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय थांनाय बे माखासे मास मोननै मोनथामसो सिगांबो क'क्राझार कलेजाव बेखौ खुंनाय जादोंमोन आरो सावरायनायबो जादोंमोन दा जाय सतिश चन्द्र बसुमतारी बिथाङा सुजुगिरिमोन बेनि उनाव अलंबार मेगाजिन ओंखारदोंमोन लाइसि बेनि सुजुगिरिया प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोना साफा साफा जोंनि बर' थुनलाइनि जारिमिनाव सान अखाफोर बायदि जों बिसोरनिफ्रायनो सोलोंनो मोनदों ओंखायनो जोङो दिनै बिबार लाइसिनि 100 बोसोरारि फालिनायजों लोगोसेनो बै बिथांमोनखौबो जोङो मान होनायजों जों फालिलांनांगोन मुलुगखौ मिथिहोनांगोन गोदान जेनेरेसनखौ मिथिहोनांगोन जाय समाव बर' रावखौ राव बोराया जाय समाव बर' रावा थैलांनायनि लामायाव आरो बै मानसिफ्रा सोरबा बेंगलि मिडियाम सोरबा असमिया मिडियामाव फरायनांगोन नाथाय बिसोरो सानदों मा बर'आ बर' थुनलाइ थायाबा बर' राव थायाबा जाथिया थैलांगोन बेबायदि हाबाफारि लानानै बिबार लाइसिखौ बिथांमोना दिहुनदों दा जों जेसेबांखि मान होआ मानो
जों थोजासे मान होनो हाया थ' जोङो जेब्लायबो ऋणी जानानै थागोन बिथांमोननि आखायाव गोदान जेनेरेसनफोरनि आङो दिनै बुंलांनो सानदों मा जों एवार्ड मोनबाय साहित्य एकाडेमि एवार्ड मोनबाय HCDL फैयो बर' रावा बे मानि थाखाय बिबार लाइसिनि थाखाय नाथाय थुनलाइनि मानदण्डखौ जों जुदि फोजौलांनो हाया बिथांमोना जे सिमां लानानै थुनलाइयाबो सासे मानसिनि जिबन बादिनो जोनोम जायो मोनसे देरो उन्दै जायो बिमा बिफाया जेखौ फोरोङो सोलोङो देरनानै जों गावबागाव जिबननि एम लायो आरो जोंखौ नाजायै नाजायै जानो नाजायै सोरबा जानो हाया दस्रा लामा लायो दा थुनलाइयाबो स्टेगनेन्ट जानो हाया जे बै समाव रिड खालामदोंमोन होननानै जों बाहायनो थाबाय थानो हाया ओंखायनो दिनै बर' राइटारफ्रा फकासखौ सोलायनांगौ जादों जोंनि लिरनायनि जि थिम एबा कन्टेन्ट्सफोर एसे इउनिभार्सेल कन्टेन्ट्सआव शिफ्ट जानांगौ जों खालि जोंनि हारिनि गेजेरावनो कनफाइन थाबाबो जानाय नङा फारसेथिङै जों बर' राइटार इन आदार लेंगुवेज बर' राइटार इन बड' लेंगुवेजल' जायालासिनो बर' राइटार इन आदार लेंगुवेज बेनि गेजेराव प्रेमानन्द मुसाहारिखौ मख'जायो हिस्ट्रिनि गोबां इंलिश राइटार इंलिश बिजाब लिरबाय बेनि अनगायैबो जोंहा बिनय ब्रह्म प्रिन्सिपाल बिथाङा असमिया आरो इंलिसावबो बिजाब लिरदों बेबायदि माखासे राइटारफोर दं जोंनि गेजेराव जों बेखौबो जानो हानांगोन बेनिखायनो मोनसे जिनिसा मा जाहैबाय नोंनि लिटारेचारखौ दा ट्रेन्सलेसन जागासिनो दं HCDL फैनाय लोगो लोगोनो मालाबा नों एवार्ड मोनहैगोन नोंनि राइटिंखौ ट्रेन्सलेसन खालाम खिन्थु नोंना जुदि कन्टेन्टफ्रा इउनिभार्सेल नङा अब्ला ट्रेन्सलेसननि उनाव बे आदार मोनहैनाय नङा दा बे बिथिंखौ नायनानै जोङो स्टेन्डार्डखौबो डेभेलप खालामनांगौ आं बेखौल' खावलायो नोंथांमोनजों मोगा मोगि जानानै आङो गोसोखौ गोजोननाय मोनबाय मानो होनना बुङोबा बे बिबार लाइसियानो जोंनि बर' रावनि गिबि लाइसि बर' थुनलाइ आफादा बिनि उनावसो सोरजिनाय जादोंमोनब्लाबो जाय गेदेमाफ्रा बिबार लाइसिखौ बर' सात्रि सन्मिलननि जेला बिथांमोनहा खालामदोंमोन बे समावनो बेखौ लाइसि महरै बिथांमोनहा दिहुनदों आरो बे बिथांमोनहानो बेसेबा बोसोर गोबावनि उनाव 1952 16 नभेम्बराव बड' थुनलाइ आफादखौ बिथांमोनहा गायसनदों बे गेदेमाफ्रानो बे हाबाफारिफोरखौ बिथांमोनहा थुलुंगा होलांदों आरो बे बिथांमोननि बे हाबाफारियानो दिनैसिमबो जों बर'फोरनि उन जोलैफोरनाव गोहोम गोग्लैनानै दं आरो हाबाफारिखौ मावगासिनो दिनै जिहेतु सतीश चन्द्र बसुमतारीनि बे दैदेननाय समाव बै समाव बिबार लाइसि ओंखारबाय दिनैसिम बे बिबार लाइसिनि माखासे जायफोर सिगाङाव सेबखांदोंमोन बेफोर खिन्थु दिनैसिम माने बर' समाजाव रावजोंबो सावरायजायाखै दा बेनि थाखाय माबाफोर हाबाफारि लादों बे हाबाफारिखौथ' क'क्राझाराव माखासे मानसिफ्रा गोदोनि बे बड' माने बाहाय 8 खोन्दो माने बिसान बिथांमोनहा दिहुनदोंमोन नागिरै नागिरै बिथांमोनहा बेखौ सुजुनानै दिहुनो आरो दा बेखौ मोननो हायो आरो थांनाय माखासे दाननि सिगां क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बिथांमोनहा बे बिबारनि बे माबाखौनो सानखौ फालिदों बेबो बिथांमोनहा बिबारखौ आरो गोदानै माखासे सेबखांदों बे हिसाबै नोंथांमोनहा खबर लायोब्ला क'क्राझार फरायसालिमायाव खबर लायोबा बेखौ मोननो हागोन नाथाय बिबार लाइसिखौ बुङोसो मानसिफोर बिबार मुगा माबा मुगा खिन्थु दिनैसिम जों नुबाय फरायगिरिफ्रा खिन्थु बांसिन बिबार लाइसिनि बागै गोबाङानो मिथिनाय बे पण्डितफोरनि गेजेराव बे दङ दाबो जिखुनु जिनिसावनो जेनेबा बै समाव जोंहा साहारि आरो खोलाहारि माने जेनेबा दुधनै सुनैफोरखौ बिथिंबो साहित्य चर्चा जादोंमोन समाज सेबा जादोंमोन बिथांमोननि गेजेरावबो सानसुमा माखासे दंमोन बिथांमोना माखासे हाबाफारि मावोमोन आरो दा बे जिनिसखौ पण्डितफोरनि गेजेराव सावरायलायगासिनो दङ एक्सुवेलि सोर सिगांमोन सोर उनमोन दा बेखौ उननि समावबो थिग खालामनो राहा